हेल' नोंथांमोनखौहाय आंनि गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। दा नोंथांमोननि सिगाङाव आं नैबे भिडिअखौ लाना फैदों जे नोंथांमोना मिथिखाबाय जानो हागौ थाम्बनेलाव नायनानै दे आं बे भिडिअनि गेजेरजों फंनैसोल' बाथ्रा जे बुंनो सानदों आं नोंथांमोननि सिगाङावहाय जे जोंनि दायो बिटिआरआवहाय जोंनि बड'लेण्डआवहाय जाबाय थानाय बे राजखान्थियावबो बिराद बेले बेजे आरोखि जोंनि बिटिआरआवहाय दा इयुन सोलै दा फिउचारखौ नायनानै दा बिथां सासे एडभकेट बिथाङा गयारि बिथाङाहाय खौरांगिरिनि सिगाङावहाय माखासे बेसेन गोसा बिबुंथि बुंदों आरोखि जे बिटिआरनि राजखान्थि दोलोफोरखौहाय रिजनेल राजखान्थि दोलोफोरखौहाय गासिखौबो दे खौसेयै जे ज' जानो खावलायदों बिथाङाहाय जे आंबो बिनि सायाव फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों जे खौसेया मारै फैगोन जे दायो जोंनि बिटिआरआवहाय मानगोनां एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि सार बिथांखौहाय दा बयबो जोंनि रिजनेल पार्टी राजखान्थि दोलोफोराहाय जे बख'नो बयबो जे बुङो दे मानगोनां बिटिआरनि सीएम प्रमद बर' साराबो बुंदों रन्जन दैमारि बिथां सारखौ जे इउपिपिएल दोलोआनो बख'गोन आरो बिनि उनावहाय आगुनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि साराबो बुंथिगिरिनि सिगाङाव बुङो बेबो जे जोंनि सरकाराव फैयोब्ला जे रन्जन दैमारि सारखौ जों बख'गोन। दा गमामायैनो जोंनि खौसेथिया माबोरै फैगोन रन्जन दैमारि सार उदां जायोब्लासो खौसेथिखौ फैगोन बायदि नुहुरो आरोखि आं जोंनि बर' हारिनि राजखान्थि दोलोफोरनि गेजेरावहाय रन्जन दैमारि सारा जेब्लासिम जोबथेसालियाव जे निफ्राय जे उदां जाया जे खौसेथिया फैनाय नङा आं बेखौ सानो आरोखि रन्जन दैमारि सारा जुदि जोबथेसालिनिफ्राय उदां जानानै फैयोब्ला जे खौसेथिनि लामायाव जे फैनो हागौ बेखौ आसा खालामो आरो नुहुरो आरोखि। दा नोंथांमोन बिबारनि दोलोआबो बुङो दे मानगोनां आसामनि स्पिकार बिस्वजित दैमारि बिथाङाबो बुङो जे रन्जन दैमारि सारखौहाय जोंनि दोलोआनो बख'गोन। दा इउनाइटेड फर्म अफ एक्स एनडिएफबि बिथांमोनाहाय दा रन्जन दैमारि सारखौ बख'नायनि बेलायाव रन्जन दैमारिनि केस उइद्र' खालामनाय रन्जन दैमारि सम्पुर्ण खामानिखौ दे बिथांमोना मावदों। दा जों बयबो मिथियो बिथांमोनखौ दे बिथांमोना दे खस्थ' खालामगासिनो दं। दा बिथांमोनाबो फोरमायो जे बिथांमोनखौ सापर्ट होनाय हेल्प होनाय दे बिस्वजित दैमारि साराहाय जे इउनाइटेड फर्म अफ एक्स एनडिएफबिनि खामानिफोरावहाय दे हानायमानि जे मदद होदों एक्स एनडिएफबि बिथांमोनाबो बुंदों। दा नोंथांमोन आसामनि स्पिकार बिस्वजित दैमारि साराबो जे बुंबाय रन्जन दैमारि सारखौहाय बख'नो हागोन जेबो बेहाय गोनो गोथो गैया रन्जन दैमारि सारखौ जोंनि दोलोआनो बख'गोन दे बिथाङाबो बेफोरबायदि खोथा बाथ्रा जे बुंदों। दा गमामायैनो जों सोरखौ फोथायनो नङा होमबा नोंथांमोन जों सोरखौ फोथायनो दा बिस्वजित दैमारि सारा बेखौ बुंदों आरोखि दा एक्स एनडिएफबिफोरा दा मोनब्रै मोनबा ग्रुप जाबाय गावस्रालायजोब्बाय सोरबा दिरें ग्रुप सोरबा आर ग्रुप सोरबा एस ग्रुप गोबां ग्रुप जे गावस्रालायबाय दा बे गावस्रालायनायनि खेथ्रआव दा बिथाङा बुंदों आरोखि जे माखासे जे बेफोरनि खामानिखौ मावोब्लाबो माखासेया गाज्रि मोननाय दे माखासेया थुनज्लायनाय माबा मोनसे बाथ्रा बुंनाय गेजेराव हाबसननानै जे हेंथा बाथ्रा बुंनाय दे बिथाङा बेखौ बुंदों दे बिस्वजित दैमारि साराबो जे हायोब्ला बेखौ थाबैनो बख'नो हायो दे रन्जन दैमारि सारखौबो। दा रन्जन दैमारि सारखौ लानानै राजनिति सोलिदों नामा जोंनि बिटिआरआवहाय बा सोलिगोन नामा नोंथांमोन दा गमामायैनो बेखौ नुहुरो आरोखि। दा खौसेथिनि बेलायावहाय दा खौसे जागोन होननानै जे बयबो जे बुङो जे हाग्रामा साराबो बुङो जे प्रमद बर' साराबो बुङो जे बयबो जे खौसे जागोन जोंनि रिजनेल दोलोफ्राहाय दा बेनि बेलायावहाय दा रन्जन दैमारि सारखौ लानानै जे राजखान्थि गेलेयोब्ला दे बिराद दुखुनांथाव जागोन आरोखि बियो। दा नोंथांमोन दानि थासारिखौ जे नायनानै जोंनि बड'लेण्डनि जे बिटिआरनि थासारिखौ जे नायनानै जोंनि राजखान्थि दोलोफोरखौ नायनानै जोंनि रिजनेल राजखान्थि दोलोफोरखौ नायनानै जे सानै हयै जे सासे जे नोंथांमोनाहाय सिगाङाव आं खिन्थाखाबाय जे बिथाङाहाय माखासे खेंफोरथि होदों आरोखि बिथांनि बुंनायाबो एसे बेसेन गोनां खोथा बुंदों जे बिथाङाहाय जे खौसेथिनि बेलायाव खोथा बुंदों जे रिजनेल राजखान्थि दोलोफोराहाय जे खौसे जानांगौ बे बर' हारिनि फिउचारखौ बे उन जोलैफोरखौ साननानै बिथाङाबो बेसेन गोसा बिबुंथि बुंदों जे जों सोरनिखौ फोथायगोन नङा होमबा नोंथांमोन दा बयबो बुङो आं बख'नो हायो बेबो बुङो आं बख'नो हायो बयबो बुङो आं बख'नो हागोन। दा माखासे बिनि बेलायाव दा राजखान्थि लादों नामा रन्जन दैमारिनि सायाव जे रन्जन दैमारिखौ जे बख'नायनि सायाव जे राजखान्थि लायोबा जे बर' हारिया बेनिफ्राय दुखुनांथावसिन मा दं नङा होमबा नोंथांमोन। दा खौसेथिया माबोरै फैगोन दा खौसेथि जागोन होननानै जे सावरायगासिनो खौसेया जागोन जोंना सावरायनायनि गेजेरजोंसो नङा होमबा सावरायनाया जुदि मोजाङै जायोब्ला खौसेयाथ' जाखागोन। दा खौसेया माबोरैहाय फैथारगोन दा खौसे फैनायनि गुबै थांखियानो जाहैबाय जे गावनि मासि
गावनि मासिखौ जे सामलायनो बयबो लुगैयो नङा होमबा जे बिटिआरनि चिफ जानो बयबो लुगैयो सोरबा हाग्रामा साराबो लुगैयो प्रमद बर' साराबो लुगैयो जे बिबारनि दोलोनि मानसिफ्राबो लुगैयो बिटिआरनि चिफ जानो बेनि थाखायनो दा बिनि गादिखौ बिनि मासिखौ जे लानो थाखायनो जोंनि बे रिजनेल राजखान्थि दोलोफोराहाय जे खौसेथियाव फैनाय नङा नामा दा बेफोरबायदि दा साननाय फैयो आरोखि जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोरनाव नङा होमबा नोंथांमोन दा बे सिट शेयारिं दा बे मासिनि थाखाय जे जों बे मासिखौहाय जे गावबागाव जे गनायनानै लानो रोङोबा खौसेथिया फैगोन आरोखि बे मासिनि थाखायनोथ' जोंनि बर' हारिया खौसेथि फैया नङा होमबा बैबो सिफ जानो लुगैयो बेबो सिफ जानो लुगैयो नङा होमबा नोंथांमोन दा बे आरोखि खोथायाहाय नोंथांमोन गमामायैनो खौसेथिया फैगोन माब्ला फैगोन जेब्ला रन्जन दैमारि सारा जे जोबथेसानिफ्राय उदां जागोन अब्ला खौसेथिया फैनो हागौ आरोखि नोंथांमोन खौसेथिखौ फैगोन होननानै जे आसा साननो हायो आरोखि जे बर' हारियाहाय बे खेबसेखौहाय खौसेयै जे ज' जानानै जे बड'लेण्डखौहाय जे सालायदिनि माबायदि डेभेलपमेन्ट जायो माबायदि इउनिटि फिउचारखौ साननानै नङा होमबा नोंथांमोन जे खौसेथि जायोब्ला एसे एनैबाबो डेभेलपा जाखागोन बर' हारिया एसेबाबो जौगागोन डेभेलपमेन्ट जागोन जे खौसेथि फैयोब्ला आरोखि बे खनसेया जुदि खौसेथि फैनानै जुदि गेलेनो हायोबा ज' जानानै जुदि खौसे जानानै जुदि बड'लेण्डखौ जुदि सालायनो हायोबा बर'नि रिजनेल राजखान्थि दोलोफ्रानो अब्ला जोंनि बर' हारिया डेभेलपमेन्टथ' जाखागोन एसेबाबो दा गुबै खोथाया बेनो गावबागावनि मासि आरो दा रन्जन दैमारि सारखौ लानानै राजखान्थि गेलेनाय बेनि थासारियावहाय बे मोननै खोथाखौ लानानै जे बिथांमोना जे सावरायबाय थायोब्ला जे खौसेथिया फैनाय नङा आरोखि दा गुबैयावनो रन्जन दैमारि सारखौ जोबथेसानिफ्राय उदां खालामनांगोन आरो मासिनि थाखाय सावरायनानै सल्भ जानांगोन दा मासिखौ सावरायनानै सल्भ खालामाबा सिट शेयारिंखौ सावरायनानै सल्भ खालामाबा बेयो मालाबाबो खौसेथि जानाय नङा दा बयबो सिफ जानो लुगैयो नङा होमबा नोंथांमोन बयबो सालायनो लुगैयो बिटिसि बिटिआरखौहाय दा नोंथांमोनाहाय बिथां एडभकेट बिथाङा दा मा बुंदों नोंथांमोना खोनासंग्रोदो सोरबा बिपिएफनिफ्राय जोंहा मानगोनां खाम्फा ओंखारलांदों गाबोन थिग बिदिनो ओंखारलांबाय आरो थिग बिदिनो सोरबा ओंखारलांबावगोन आरो जाथिया बेजों जेबो मुलाम्फा जाया नङाना बिथां ओंखारलांनाय माने बिथांमोना गावलांबावनायसो खौसेथि जानायनि लामाथ' नङा जि जादों बेखौ बावगारनानै आंनिबाथ' ज' जानांगौ आं बेखौसो बे दिनैनि बे बेलासे समाव आं मेसेज हरनो लुबैदों जाहाथे जों 2025आव गावनि बिदा फंबायनि गावस्रालायनानै शपथ ग्रहणाव जों मोदैखौ नुनो मोननाङा आं स्पेसियेलि दिनै जोंहा मानगोनां खाम्फा बरगयारि सारखौ बुंनो लुबैदों खावलायनो जे साराबो जि माबा मोनसे दुखु दाहा जुदि जालायलायदोंबा गावबा गावनि दलाव था मानो नेशनेल पार्टियाव थांनो आरो इउपिपिएल आरो जों बिपिएफ बिदा फंबायसो रावनिबो दल नङाना सोरनि दल बेलाय मोननैबो दलानो जाहैबाय नेशनेल मोनसे इस्युखौ लानानै जन्म जानाय दल इउपिपिएल दलाबो बिटिआरखौ लानानै एनडिएफबि बिदा फंबायखौ लानानै जोनोम लानाय दलमोन बिपिएफआबो जोङो बिएलटि बिदा फंबायखौ लानानै जन्म जानायमोन इस्युआ जोंहा एखे मोनसे खुनु बेहाय जोंहा बेलेग इस्यु गैया गावजों गाव मुगैलायनायनि खोथा गैया खौसे जानानै जों बोरै जोंनि सुथुरखौ जों खेबसेनो गादबनानै दोननो हायो जों बिनि सायावसो जों दा जोंहा फिउचार स्ट्रेटेजिखौ जों बिनि सायावसो जोङो नोजोर बोनानै लिडारफ्रा ज' मावनांगौ लेटेस्ट जिथु इस्यु जाबाय थादों जोंहा गावजों गाव लिडारफोरनि पलिटिक्सआ सोरबा जाथिखौ बोखावनायनि नङा पलिटिक्सआ जाथिखौ लानानै डेभेलप खालामनायनिसो दिनै बिपिएफआ फैबाबो बर' जाथिखौनो डेभेलप खालामनांगोन इउपिपिएल फैबाबो बिथांमोनाबो नायनांगोन सोरबा कंग्रेस फैबाबो नायनांगोन बिजेपि फैबाबो नायनांगोन जुदि जोंहा दिनै आन्दलना हाथियारनि आन्दलना मोनथाम फेसाव जोब्बाय दा जों माजों नांबावनो दा गतिके जोंहा फाइनाल सल्युसन जोंहा गावजों गाव मोनसे सिद्धान्त लानांगौ लिडारफ्रा आं खावलायनाया बिसो आं सासे एडभकेट हिसाबै आं मोनसे खोथावसो बुंनो लुबैदों जे मानगोनां प्रमद बर' जोंहा हाग्रामा सार थिग लोगोसे थिग बेबायदिनो बिश्वजित दैमारि सार आरो गनो गोनां जों मोजां खबर मोनगासिनो दं जे साननैसोनि उनाव गगोन होननानै जोंहा रन्जन दैमारि सार बिथांमोना ज' मोनसे टेबोलावनो ओंखाम बोथिसे जालायनानै ग्रें ग्रें जुदि रायजो राजाखौ बिनिफ्राय फैगौ दिनफ्राव जुदि मोजां मेसेज हरनो हायो जे जोंनि बर' जाथिया खौसे जाबाय
बै दिनखौसो बर'आ नेना दं बर'आ मालाबाबो सोरनिबा BPF नि प्रपागेन्डा सोरबा UPPL नि प्रपागेन्डा सोरबा BJP नि प्रपागेन्डा सोरबा रन्जन दैमारि गखांनायनि उनाव बिथांमोननि मा प्रपागेन्डा फैगोन जाथिखौ लानानै मा बोखावनाय फैबावगोन बेखौ नेनानै थायाखै रन्जन दैमारिया फैगोन गबोगोन जाथिनि थाखाय मोजां मावगोन हाग्रामाया देरहाबाबो जाथिनि थाखाय मोजां मावगोन सोरबा प्रमद बर'आबो जाथिनि थाखाय मोजां मावनांगोन बिथाङा दा रुलिंआव दङ थिग बिथांमोना जुदि कम्बाइन जुदि ज' जायोब्ला जों बेखौसो लुबैदों दा जेरै आं मोनसे मेथाइ गोसोआव फैदों जे जोंहा दावराव देख्रे बिथांनि जे मोनसे मेथाइ आंनाव गोसोआव फैदों बे जाहैबाय मा थांखांनाय जिथु भुल खामानि बेखौ बावगारलायदो थांखांनाय जिथु गोरोन्थिफोरखौ निमाहा होलायदो ज' जादो दिनै बयबो बर' जाथिया ज' जानायखौ लुबैदों ज' जानायखौ लुबैदों नेबाय थादों हांखुर जानाय दं खौसेथिनि लामायाव जे सोरबा गावबो एसे कमप्रमाइसखौ दोनथ'योबा UPPL आबो दोनथ'योबा BJP आबो BJP खौथ' आं बुंथ'ला खारन बिथांमोना नेशनेल पार्टी आङो दिनै स्पेसियेलि जोंहा रिजनेल दल UPPL एन्ड BJP सोरबा BPF निफ्राय जोंहा मानगोनां खाम्फा ओंखारलांदों गाबोन थिग बिदिनो ओंखारलांबाय आरो थिग बिदिनो सोरबा ओंखारलांबावगोन आरो जाथिया बेजों जेबो मुलाम्फा जाया नङाना बिथां ओंखारलांनाय माने बिथांमोना गावलांबावनायसो खौसेथि जानायनि लामाथ' नङा जि जादों बेखौ बावगारनानै आंनिबाथ' ज' जानांगौ आं बेखौसो बे दिनैनि बे बेलासे समाव आं मेसेज हरनो लुबैदों जाहाथे जों 2025आव गावनि बिदा फंबायनि गावस्रालायनानै शपथ ग्रहणाव जों मोदैखौ नुनो मोननाङा जोंनि बर' बिदा फंबायनि मोदैया जिदिनखालि जाना मानो होनबा जोंनि दिनै देबोरगावआव थां 5000नि बारा शहीद जानानै दं बिथांमोनखौ बावगारबाय नामा आरो थिग NDF बिदा फंबायनि दिनैसिम सिमेट्रि खालामनो हायि थाखुमानानै बारि खना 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 दंबावो बिथांमोनाव सोंहै बिथांमोना मा बुंदों बिथांमोननि आत्माया आरो जाय जायनि न'खराव जिनाहारि खालामजादों भुमका बायदि जायगायाव बे बिथां आइजोमोननि न'खराव सोंहै बिथांमोना UPPL खालामनो लुबैदों ना बे BPF खालामनो लुबैदों ना BJP बिथांमोना रावबो गावस्रानायखौ लुबैयाखै बिथांमोना खौसेखौनो लुबैदों आं बिनि थाखायनो मोनसे खावलायनाय जे जोंनि लिडारफ्रा गाव गावनि इग' प्रब्लेम सोरबा एसे बुंबानो दाय जानाय अर्थात कनस्ट्राक्टिभ क्रिटिसिजमखौ लानानै आवगायबोबा बेखौसो आं मोजां मेसेज दिनैनि बे लाइमोनफोरा जादों गुड पलिटिशियान ओंखारबोनो हागोन आरो दिनै साफा ओंखारलांगोन गाबोन साफा ओंखारलांगोन मा एग्जाम्पल सेट खालामगोन उनाव उननि जोलैनो मा पलिटिकेल केरियारनि मा सेटआप खालामगोन जायखौ दिनै रल मडेल होनानै दिनै पलिटिक्स खालामदों बिथांमोनानो जुदि दिनै बेफोरबायदि साफा सानफा एफा मोनफा दिनै जुदि समाजाव बिदि गुबुंले जाबाय थायोबा फिउचार पलिटिशियान मा पलिटिशियान ओंखारगोन जोंनि माबानिफ्राय मा होनो दिनै फैसा थाखानि उनाव खारफादों होननानैसो बुङो लिडारफोरखौ मानो आं स्पेसियेलि दिनै जोंहा मानगोनां खाम्फा बरगयारि सारखौ बुंनो लुबैदों खावलायनो जे साराबो जि माबा मोनसे दुखु दाहा जुदि जालायलायदोंबा गावबा गावनि दलाव था मानो नेशनेल पार्टियाव थांनो आरो UPPL आरो जों BPF बिदा फंबायसो रावनिबो दल नङाना सोरनि दल बेलाय मोननैबो दलानो जाहैबाय नेशनेल मोनसे इस्युखौ लानानै जन्म जानाय दल UPPL दलाबो BTR खौ लानानै NDF बिदा फंबायखौ लानानै जोनोम लानाय दलमोन BPF आबो जोङो BLT बिदा फंबायखौ लानानै जन्म जानायमोन इस्युआ जोंहा एखे मोनसे खुनु बेहाय जोंहा बेलेग इस्यु गैया गावजों गाव मुगैलायनायनि खोथा गैया खौसे जानानै जों बोरै जोंनि सुथुरखौ जों खेबसेनो गादबनानै दोननो हायो जों बिनि सायावसो जों दा जोंहा फिउचार स्ट्रेटेजिखौ जों बिनि सायावसो जोङो नोजोर बोनानै लिडारफ्रा ज' मावनांगौ आरो थिग बेबायदिनो जोंहा माखासे दिनै नन अर्गानाइजेसन दङ एलाइड अर्गानाइजेसन जाय बर'नि जेरै साहित्य सभा एबसु थिग बेबायदिनो मा होनो माखासे दल दङ जेरै हारिमु आफाद बिदिनो आबादारि आफाद नानानथा दल दं बिथांमोनाबो दिनै खौसे जाजानायखौ लुबैदों दिनै राजनितिक दलानो दुरबल बा जों मा जानो आं जेब्ला लेखा फरायनो मोनबोदों मोनथाम इस्युआव मोनबोदोंमोन दे जाथिया मोनथाम इस्युजों थांना थानाय जाहैबाय मोनसेया जाहैबाय मा जायखौ होनो ससियेल सिस्टेम ससियेल सेटआप जोंहा माखासे ससियेल जेरै नियम निति दङ जुदि ससियेल नियम नितिया जुदि मजबुतबा जाथिया थांनानै थायो ससियेलनि उनाव मा थायो
रां रुफानिफ्राय लानानै जुदि जाथिया जुदि बेंगुरा जालाङोबा जों मालायनि न'आवनो खामला मावनानै जानांगोन, जों सोरनिबा थोरसि लथा गेसाव गुफुन जानानै थानांगोन। थिग बिनि थाखायनो जोंनाव रांखावरिफ्रा मजबुत जानांगौ जाथिया। लास्टआव बिसोर मोननैखौ जुदि मजबुत खालामसिनोबा जाहैबाय गणतान्त्रिक बेबस्थायाव जोंहा मा दङ? पलिटिकेल सिस्टेम। जुदि जों पलिटिकेल सिस्टेमाव जुदि जोंनि जाथियानो जुदि पलिटिकेल सिस्टेमाव हाबनानै जुदि जों खौसे जानानै मजबुत खालामनो हाया, होमबाना जों जाथिया मा बे मोनथामबो थाया। दा जेरै एसे थांनाय बायदि दोरोदनाय बायदि मोनदों अबेबा मोनसे खुन्थाखौ जों, जायनि थाखाय दिनै जोंनि बर'नि थिखादारफ्रा थैहांनायखौ जों खोनानो मोन्दों। थिग बेबायदिनो जोंनाव दिनै मा रांखावरिनिफ्राय दिनै फैसा थाखा हाबनाया जोंनि बिटिसि ओनसोलाव खमायनो मोन्दों। थिग बेबायदिनो मा गामियारिफ्राव मा होनदों फैसा थाखानि ट्रेनजेक्सना खम जादों। अर्थात मा मोनथामबो चेन सिस्टेमाव दङ। दा थिग बेखौ लानानैनो आङो जोंहा पलिटिकेल सिस्टेमा स्ट्रं जा, होमबानो बे मोनथामा स्ट्रं जागोन।